हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदां मोनखाबाय जानांगौ आं सोरनि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बिथाङानो जाहैबाय बर'नि सासे गोदोनिफ्रायनो दिनैसिम मुंदांखा बर'निनो फावखुंग्रि बिथां रिंकुमनि नार्जारी। बिथाङा गोदोनिफ्राय दिनैसिम गोबां बर' एलबाम, मिउजिक भिडिअ आरो गोबां बर' सावथुन थियेटारफोराव फाव खालामबोबाय। बिथाङा गोदोनिफ्रायनो क्लासिकेल एक्सपार्ट। बिथांखौ जों मोसानायनि रानि होननानैबो मोनथियो। बिथांनि जोनोमानो जादोंमोन सालाकाथि एनटिपिसि पावार प्रजेक्ट साखाथियाव। बिथाङा बर'निनो सासे बिजनेसमेनजों जुलि जादों। बिथांनि न'खराव दायो सासे फिसाजो आरो सासे फिसाजोला दङ। बिथांनि फिसाजोनि मुङानो जादों लोगोफोर सुइटि नार्जारी। बिथांनि फिसाजोआबो सासे आर्टिस्ट आरो जोबोर मोसाखावरि। बिथांमोनखौ जों बिमा आरो फिसाजो जयै गोबां स्टेज प्रग्रामफ्राव मोसानाय नुनो मोनो, नाथाय गोबाङानो सिनाय हायामोन आरोना लोगोफोर। लोगोफोर, बिथां रिंकुमनि नार्जारीनि गिबिसिन मोसाजेननाय मिउजिक भिडिअ एलबामानो जादों बर'निनो गिबि एलबाम आंनि गोसोनि गोदै राव। बे एलबामावनो बिथाङा गिबि फाव खालामजेनदोंमोन। बिथाङा दिनैसिमबो हारिमुखौ नागाराखै, मानोना बिथांखौ जों दिनैसिमबो बायदिसिना स्टेज प्रग्रामाव मोसानाय नुनो मोनो आरो बिथाङा बुंहरबावनाय बायदिब्ला बिथाङा हाजासिमहालागै मोसालांबाय थागोन आरो हारिमुखौ सिबिलांबाय थागोन होननानै फोरमायहरदों। लोगोफोर, बिथां रिंकुमनि नार्जारीनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिनानै नोंथांमोना माबोरै मोनखो? अन्नानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर। गोजोन्थों।